बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 28 डिसेम्बरनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। गिबियावनो बयनिसिमबो गुरै खावलायहरनायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ अराय दैथायहरबाय था आरो अराय अनसायलांबाय था। गलाघाटनि पबित्र ब्रत दैमारिनि दमासि, सनितपुरनि प्रदीप रामसियारिनि गोसो सानबोलावरि नोंखौ नुयो, बाक्सानि सबिराम बर'नि उन्दु सिनायनिफ्राय सिरि मोनहोदो आरो चिरांनि रकि नार्जारिनि गोरबोनि मोन्दांथिजों खन्थाइया सेबखांजादों।